गावसिनि UPPL मिथिं जाफैयोना बे स्कुलाव। मादै फैसाखौ नांगौ ना मागौब्रा होबोनो बावबायलै आङो, सामफ्रामबो होबोनो बावो, मिथिं जाफैबानो होबोनो बावो। ओइ मादै फैसा माला लायोब्रा? हाब आं गाबोनसो बख'हैगोनहाय, दिनै सोलाबाखिसै। दाना बख'हैबाय, मादै फैसा लाबोबाय नामा? औ औ लांफैदो लांफैदो। फुङाव फैबाय, फुङाव फैनानै 5000 रग' सानना हरना मा बेसेबां थाबोगौ 4000। आसि थुयै थुयै आं दिनै UPPL आवहाय बेसेबा गोबाव जाबाय। आसि थुयै थुयै आं दिनै UPPL आवहाय बेसेबा गोबाव जाबाय। आंहा दिनै गैया गायग्रा हा। फिसाखौ आं बिराद खस्थ' फोरोङो, फिसायानो स्कुल। आं बिराद दुखु मोननाय दङ। आं बेखौनो नोगोद दुखु मोननानै नै नोंसोर UPPL आव थायो ना बहा थायो? आं हारसिं नांगालाव ओंखारबाय आं होननानै मैयाबो आं न'खराव दावराव जानानै आंखौ जेबो दाहोन, आं जेरावखि थाया आं थोबोबाय UPPL आव आं बहर होनानै थोबोबाय। आं उन्दैनिफ्रायनो आन्दलनावबो ओंखारबोनाय, पुलिस बुजोना आंहा दा आखाया लोरिनांगौ होदों एबसु आन्दलनाव आफाखौ जुथाजों जोना हाथाय गदों। आं बा मेट्रिक पास जाखाबाय आङो, ओमफ्राय आंखौ सिलाय खुन्दाजों बुनाय दा सिखाङो, जेबो मोनाखै, जेबो मोनाखै। आङो गोदोनिफ्रायनो उन्दै समनिफ्रायनो UPPL आव दंमोन। आं लामा गाथेनायावबो आं खस्थ' मोनबोदों, नंखाय नंदोंबो आदै फुननावसों बेनो जोंखौ द्रु द्रु लाङोमोन। आं बिराद खस्थ' मोनबोदों। आसि थुयै थुयै आं दिनै UPPL आवहाय बेसेबा गोबाव जाबाय। आंहा दिनै गैया गायग्रा हा। फिसाखौ आं बिराद खस्थ' फोरोङो, फिसायानो स्कुल। आं बिराद दुखु मोननाय दङ। आङो दैज्लां समाव आंहा माइ गायनो गैया नालाय, माबा 8000 हाबदोंमोन आरो जखारनि बे फुख्रिनिनो। दाना आङो नायबाय एकाउन्टआव, नोंहा फैसा 4000सो दङ। ओइ बे फैसा आंनि जाखो ना फुख्रिनि नो माबानि जाखो जखारनि? होनबाबो आंहा उफाय गैया, आं बख'ना लाबोदों। दाना बे फुख्रि मावग्राफ्रा UPPL नि मानसिया जोंनि पासबुकखौनो सिस खालामबाय, न' न' हाबनानै सिस खालामजोब्बाय। ओमफ्राय सिस खालामनानै आं सानबाय, ए आं दाख्लै बख'ना लाबोदोंमोन, आंहा न'आव खरसबो जानो गैया माबो गैया, आं बाहायबाय, आंथ' दा माजों दिहुनबावनो। फुख्रिया जावै जावै जावबाय, जावनानै नाया दोनबाय, देरबाय, ओमफ्राय दैया रानबाय, सारबाय, फानबाय, लास्टआव रायजोआ रानदो आरो आंनो बाहागखौनो होआखिसै। बे ना बे ना फैसाखौ जानायनि थाखाय आंनो बाहागखौनो होआखिसै। बिराद आसा खालामदोंमोन आं, हौवाया बे फुख्रि नायावहाय लाइ माबाखौ थालिर लाइखौ बानै बानै गारहैयो नाया देरथों होननानै। ए सानसेखालि ना बिसि फिसाय गारहैबाय जोङो, दा राननाय समाव जोंनो बाहागखौनो होआखिसै। आं बेखौ मोनसे नोगोद दुखु मोनदों। आरो दाना फुख्रिनि जखारनि ओमफ्राय दाना मोनसेया जाबावबाय, आंनि फिसा फरायनाय गोनांखाय आं बे फैसाखौ बाहायनाय जादों आरो नांगौ। आङो फिसाबो सासे गुवाहाटियाव, सासे कमार्स फरायदोंमोन, फरायनो हायाखिसै, BA फरायदों। न'आ मोनदों, न'आबो ओरैबायदि अबस्था सार बाबुमोन, आं खोन्थानि, आंना हौवा न'खौ लुनो राजि गैया, बिसोर सिगिदोंनो मिथिङाव, जाय न'आव लुगोन थाखा जायोबा दालियाव थांगोन, जेलाव थांगोन होननानै। दानाथ' बियो जोंना न'खौ होबोबाय गिनानै, 6 जन होबोबाय। 6 जन होबोनायावहाय न'आ लुयै लुयै लुफैबाय, आथा खम लुबाय। ओमफ्राय दाना बोसोरसे बिस्वकर्मायाव लुजेनदों बिसोर, फैनाय बिस्वकर्माबाबो लुवाखिसै। सियार मोना हनै मा नाम खाना होनो बहुद नोगोद VCDC। ओमफ्राय दाना बेबादि जाबाय जायो, माथो न'खौ लुहैदियाबा। आंहा न'आ फिसाजों फिसौजों जोङो ज' ज'सो उन्दुखायो, न'खौ कमप्लिट खालामबा हामसिगौ सानबाय, खालामफैया। ओमफ्राय आं होनबाय सानसेखालि ब्लकआव, आं नैबे बाजैखौ लानानै थांदों दे, ब्लकआव थांबा जोंखौ दिथा होबाय, दिथा होना बिजनेसाथ' बिदि मावाना, बिजनेसा बिदि मावाथ', GRSआ लेंहरसै, GRSआ फैबाय, नैबे कमप्लेन होफैदों सियारमोनखौ दे बुंबाय, नोंगौ आनैया नोंखौनो थिगखौनो बुंदों, देर बोसोर जाबाय न'आ लुहैयाखै, नोंगौ जाबाय। ओमफ्राय बेबादि जानानै फैबाय, फैयो नेया नेबाय, लुवा लुवा लुवा, नै उनावहाय लास्ट मास मोनसेयावहाय जमा होफैबाय जोंनो, लुदो आदै नों लुदो, देराथ' गावसोर फैनोसै, जोबनाय फैसा जोबनाया, जोंहाथ' बिदि बुंजाया जाम्बि जाम्बा नालाय जोङो। ओमफ्राय दाना लुदो होनना लुबाय, फैसा बख'नानै थोला थोला नालाय, दाना मिस्ट्रिफ्रा खुन्थियाखौ ससे दालाङाखिसै, लांदां गालांजोब्बाय। लांदां गालांनानै। हाब बोरै जाबावनांगौ बेहा होनहैबाय नैबे बिनानावा बे न'खौ नोंसोर बिदि दोनबाय थानोसै खानानै लांफैनांसिगौसो देरा सफैबाय सिगि फैबाय एथ' थारिखआव लुफुङाबानो खाफैनोसै। नोंसोरखौ खाना औ खाना लांसै जोंखौ पुलिस फैनोसै फैबायबो इन्जिनियारा फैदों एथ' थारिखआव 30 थारिखआव लास्ट लुवाबा लांफैनोसै जाबाय। आंथ' जि सिन्था खालामबाय हौवाखौ बुंबाय आं दे लुदिनि सुर लाना लुदिनि लुदिनि रागा जोंबाय सियारमोनखौसो फोथैनांगौ मानो लुनांगौ जाबाय नैबेहा होनहैबाय सियारमोननो होखानाय। ओमफ्राय औ ओमफ्राय दाना जोंखौ दाय हमबाय। ओमफ्राय दाना नैबे बिनानावा होनहैबाय माबायानो बिदिनो लुखादोंबा आसिलालानो आंनावसो फैसा लांफैनानै लादो दे बेनाव सुर लायनानै खुन्थियाखौ दाखोबाय दाखोनानै होनबासो खेबफैबा फैसा गबाय फैसा गनानै दाना जखारनि दै लुनायनो मोननांसिगौ। दै लुनाया आङो फिसा फरायनायावहाय ट्रेक्टर जाबावलायबाय बे 4000 हाबनायखौ जाग्रोलायबाय आङो। दाना उनावहाय नायबा 9000 हाबनानै दं 9000आव ओइ मादै फैसा माला लायोब्रा हाब आं गाबोनसो बख'हैगोनहाय दिनै सोलाबाखिसै। दाना बख'हैबाय मादै फैसा लाबोबाय नामा औ औ लांफैदो लांफैदो। फुङाव फैबाय फुङाव फैनानै 5000 रग' सानना हरना मा बेसेबां थाबावगौ 4000 बेजों सिङाव लुनो हायो सिङाव कमप्लिट खालामनो हायो बेनो दा हारिन। ओमफ्राय दाना गावसिनि UPPL मिथिं जाफैयोना बे स्कुलाव मादै फैसाखौ नांगौ ना मागौब्रा होबोनो बावबायलै आङो सानफ्रामबो होबोनो बावो मिथिं जाफैबानो होबोनो बावो।